जोंना मैगं फोनो रेडि खालामगासिनो दङ, मैथा, भेन्दि। मा मा गायगोन होनदोंमोनलाय आदै? ओमफ्राय मैथाबो। मा होनोमोनलाय भेन्दि, मैथा, लेस्रि, लेस्रियालाय सबाय बिमाया? दे आदैया जोंना नोगोर एक्टिभखा, बिराद खामानि मावो मालाय। ओमफ्राय नैबेहाय मैथा गायगोन जोंना, नैबेहाय नैबे लांदाङाव मैथा गायगोन, नैबेहाय भेन्दिल' जागोन। माबानि गरम बोथोरनि दैज्लां बोथोरनि मैगं गायनो रेडि खालामगासिनो जोंना आदैया। खामानि गैयिनि आदैनि खामानि मावनायखौ नायगासिनो दं आं नै लोगोफोर। आदैखौ देनां ब्लगाव नायबाय थानोसै। आदैया जोंना मालाय नोगोर एक्टिभखा, फ्राद फ्रिदनो, मेंनोबो रोङा मानसिया मालाय, ओरैबायदि खामानि मावखायो आदैया। ओंखाम ओंख्रिखौबो गोथाव गोथाव सङो आदै, संबाथाय बुरजा बुरजा जानो हायो जोङो। ओइ मा खालामदों? ब्लग बानायदों नै, ब्लग एसे मा खालामो मा मानो जानानै। दख'ना बायनांगौ जोंहा दा, दख'ना बायनो लिंनां नायबाय फंबायखौ दाहाय। फ्रि जाग्रोदो। सिम्पोल सिम्पोल दख'ना बायहैनो नागिरदों लोगोफोर, दख'ना गैला नालाय आंना गोजाम जाजोब्बाय नै, नायजाला। फंबाया बायना होनो नागिरदों आंनो बैसागुनि दख'ना। माबायदि दख'ना बायना होयो, जोंख्लाब माख्लाब जिलिक मिलिक जोंलायनाय गानबा आयना नुलायनाय, खेबसेनो गानबाथाय आयना नुलायनायखौ बायना होनो नागिरदों आंनो। नङाहाय आं ओरैनोसो होनदों, फंबायनिफ्राय दख'ना लायनो नामा। फैसा नाय बेसारा, फैसा नाय थाखा नाय जाना दङ। फैसाबो गैया, हिनजावबो खारजाबाय बेसारा, गोसथोनायाबो हाबा जाजाबाय, खाफाल गाज्रि गथ'आ। सालबारि बाजाराव दा सिख्लाफोर नायथावथाव लांफानो नागिरदों गथ'खौ, एसे दुखुफ्राहाय स्रां जाथोंसै होननानै। दाख्लैसो हाबा जाजादों गोसथोनाया, मालामोनलाय दाख्लैमोन नामा? दाख्लैसो बावथाराखै, दुखुआनो दाबो खाराखैनो बेना। हा? ओंखामखौनो जायाखै गथ'आ, हामलायलायबाय अन्थाव बाथावनो। नै खिथुआवबो बर' सेंग्रा दङ आंनि खिथुआव हेन्डसामनो। बिदिबा नोंथांमोना लोगो मोनहा नायलांबाय थादो लोगोफ्राहाय आं माबायदि दख'ना बायो बाल। आदा जयदेबा नै मालाय देवलनि फुरा कालार होना फैजोब्बाय खर'आव। आं सानदों खानाया मानो ओरैसिम जाजोबखो सानदों आं दिनैहाय, ओरैबायदि गोसोम मालाय फुनना फैखाबाय नै, देवल बेरायनो नागिरदों बियो। हलि फैसा मोनखाबाय नै लोगोफोर, 500 थाखा थाव सोनायनि थिगसे बेरायना फैनोसै जोङो। आदा जयदेबा हरदों नै थाव सोनो 500 थाखा, थिगसे बेरायना फैनोसै। ओरैबायदि देलायो गथ'आ, दाबो ओंखारखाङा हनै। हेलमेट हम, हेलमेट नै बेनिखौ लानो थिनदों बाइकखौ थाव सोना लाबोनो। ए आलदा नुदों आं थ' नोंनि गोसो। थिग थाखा लाइसेन्सबो गैया आंनाव गथ'नाव, दा हमजाबासो। हेलमेट गान, हेलमेट गान। बाजार दिन ना दिनैहाय, थिगबो गैया, जारला मोनला, जारलासो जागोन ना बेजों। लाइसेन्सबो गैया आंनो, आरो हेलमेटबो हमनो नागिरा गथ'आ, आंखौसो फाइन फोनांगोन बियो। आदै मा ओंख्रि? मा ओंख्रि? दाउदै ओंख्रि संदों आदैया, दाउदै, दाउदैजों बिलाहिजों। ए आरो दालिबो दंबावोसो, टमेट' दाउदै ओंख्रिया जोंना दिनै। बिदिबा लोगो नोंथांमोनाहाय दख'ना बायो, नायलांबाय थादो। दख'नाखौबो बारा बुरजानि आं बाया, 500 थाखानिल' बायगोन आङो। मानो होनबा दैलि इउसनि थाखाय बारा दामनिखौथ' गाननो हाखाया नालाय, गाज्रि जायो। ओंखायनो 500 थाखानि मा होनोमोनलाय दख'ना मोनसे लानानै फैनोसै। ओमफ्राय आनायबाय नै महना दखानखौ, जा मोजांखा दखानाहाय, फिसा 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 हरला नै बायनानै लांनांसिगोन। ओमफ्राय लोगोफोर, आङो दहाय सालबारिनिफ्राय मा मा दख'ना लाबोखो आं बेखौ खोन्थानोसै। नैबेखौ मोनसे लाबोदों आङो, माबा मा होनोमोनलाय, मासराइसनि आरोना, पिंक कालारनि, मोजां नुदों, गानबा मोजां नुयो। ओमफ्राय नैबे मोनसे अरेन्ज, अरेन्जआथ' आंनाव दंखायोमोन, थेवब्लाबो लाबोबावबाय आं, अरेन्जखौ गानसै आरोना ओरैनो डेलि इउसनि थाखाय। ओमफ्राय नैबेखौ जोमग्राखौ मोनसे लाबोफाबाय बेजों जोमनो। ओमफ्राय नैबे पिंकनाथ' जोमग्रा दंखायो जाहैबाय। आं गाननायदोंमोन, माने गाननायबा मोजां नुयो। बेनोसै लोगोफोर, आंनि दिनैनि दख'ना बायनायनि ब्लगआ।